खुंगा 57थि से काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाया बाक्सानि कासुमारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सानि कासुमारि गेलेग्रा फोथाराव कासुमारि जामगुरि बाथौ सिबिसालियाव खुंगा 51थि से काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। फुंबिलिनि समाव बाथौ थानसालिनि लांगोना बेखेवनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, सायनासालिनि दरखं बेखेवनाय आरो सायनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया मावफुंजायो। दिनै 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 22 अक्ट'बरसिम 4 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन कासुमारि गेलेग्रा फोथाराव से काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाया। जामगुरि कासुमारि खुंफुं आफादा 3 सानखौ मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो जोबथा सानाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन अदालगुरि जिल्लानि अनजालि सना बसुमतारी, बाक्सा जिल्लानि लैथोमा बसुमतारी, पबनस बसुमतारीया। दिनै फुंबिलिनि समाव बाथौ थारनाय खेराइ मोसानाय बायदि हाबाफारिनिफ्राय जागायनानै सायनासालि बेखेवनाय बायदि रोखोमनि हाबाफारिया मावफुंजायो। से काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाय खुंफुंनाय हाबाफारियाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिहरदों बानजाय आफादनिफ्राय। कासुमारि जामगुरि बे खेराइ से काति माइनाव फोरबो फालिथाय आफादा आंखौ लेंहरनानै दिनै बे मेन गेटखौ बेखेवनो खाबु होनायनि थाखाय गिबियाव बिथांमोननि कमिटिनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। आं आसा खालामो बिथांमोननि बे खेराइ फोरबो फालिथाया मोजाङै मोजां जागायलांनानै मोजाङै जोबहैगोन। बेखौ मिजिंथिना आं दिनै बे बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै जागायबाय। जे बे से काति माइनाव फोरबोआ गासैबो जोंनि बर' हारिनि जिउआव गोजोन आरो खौसेथि लाबोनानै होफैगोन आं बेखौनो मिजिंथियो। थारैनो जे से काति माइनाव फोरबोखौ लोब्बा लाखिनानैनो जे जिबिलक जोंनि रायजो राजा खिथियक बिथांमोना गावसोरनि माइ साइ बेफोर जि मोजां जाथों बेखौ आसा खालामनानै बे दिनैनि बे फोरबोखौ फालिनाय जादों। बे फोरबोआ जोंनि जामगुरि कासुमारि रायजोजों लोगोसे गासैबो रायजो राजानि मोजां खालामनानै होफैगोन आं बेखौ मिजिंथियो। से काति बाथौ माइनाव फोरबोआ जों जिहेतुके बर' माहारिया माने आबादजोंनो सोमोन्दो थानाय आरो बे आबादजों सोमोन्दो थानाय हिसाबै जोङो माने से कातिखौ माइनावनि मोनसे गोथार फोरबो हिसाबै जों फालिबोदों आरो बिदिनो बोसोरफ्रोमबो जोङो बे माइनाव फोरबोखौ बेबायदि गाजा गोमजायै जों फालिबोदों। जे बर' हारिजों बे माबायदि सोमोन्दो दङ होनोब्ला जे बर' हारि जोनोमनिजोंनो लोगोसे हयथ' बे बाथौ धोरोमा फैफादों आरो बे बाथौ धोरोमजोंनो बे जाबाय बिमा माइनाव बेखौ जोङो फुजिबोदों। मानोना जोङो माइनावनि अनगायै जोंहा जेबो राहा गैया। जोंनि गुबै माने मावनायनि खामानियानो जाबाय आबाद आरो आबादजों बे माइनावआ सम्पर्क थायो। बेखायनो जोङो बे माइनाव फोरबोखौ गुबै जोंनि फोरबो हिसाबै बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिबोनाय जादों। नंगौ जों बे काति फोरबोखौ दिनै फैयै माने 51थि माने मायथाइयाव सौफैबाय। जोङो थांनाय बोसोर बेखौ जोबोद गाजा गोमजायै सनाथि मायथाइसो फालिनाय जादोंमोन। जोङो गंनै गामिजों जोबोद नारा नाथानि गेजेरजोंबाबो बेखौ जों खुंबोदों। मानोना जोंहा रांखान्थि बिथिं जोङो माने जोबोद माने लोरबां, अब्लाबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाब गोख्रों जिहेतुके जोंनि रायजो राजानि हेफाजाब दङ, बेनि थाखाय जोङो बेखौ माने खुंबोनो हादों आरो जों इयुनावबो खुंलांबाय थागोन होननानै जों मोनसे बे मोजां सोंलु जे जोंखौ हयथ' बिथांनि अननायावनो माने बिमा माइनावनि अननायावनो जों दिनैसिम जाहै लोङै थांनानै थानो हादों आरो जों बिथांनि अनसायनायावनो जोंनि न'खरफोरखौ जोङो एसेबाबो रांखान्थि भाबै जौगानो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ आरो इयुनावबो जों फोथायबाय थागोन। जोङो बेबायदि थासारिखौ लुबैया। जोङो माब्लाबाबो माने हारिनि मोजांनि थाखाय बा जोंनि माने गथ' गथायनि मोजांनि थाखाय जोङो बेबायदि जौ जुवाखौ जोङो माने होनायखौ जों लुबैयाखै। मानोना बेनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा माने गाज्रि जाबोनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो बेबायदि जाहाथे समाज बेरेखा खामानिफोरनिफ्राय जोंनि माने आफादाबो जोङो माने मदद खालामनो थाखाय माने सानो आरो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानो लुबैयो।